प्रकाश ब्रादार आरो अफ्रिना सफ्रि होनना बुंलायलायदो सानैजों आरोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायला आं खिन्थु रागा जोंदों नोंथांमोननि फंनैसो मोजां खोथा लानानै फैदों आं नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लासो बुजिगोन बिदिब्ला लेट स्टार्ट खालामनि आं फंनैसो तो हे गाइस वेलकम टू बैक माय यूट्यूब चैनल आंनि गरमाराअफिशियलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरनाय जाबाय बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामो जेखि जादला मानो आं फंनैसो खोथा बुंगोन जोंनि बर'नि गेजेरावल' बेफोरबायदि जागासिनो आरोना मानि थाखाय जागासिनो बिदिब्ला आं नोंथांमोननो फोरमायनो साननि जायनोखि जोंनि प्रकाश ब्रादार बिथां मा बुंनो आरोना प्रकाश ब्रादार बिथां नैबेखौथ' गासिबो सिनायखायो आरो लोगोसे जायनोखि अफ्रि ब्रादार नैबे बिथांखौबो गासिबो सिनायखायो मानो होनना बुङोब्ला जोंनि बर'नि गासैनिसिमबो टप लेभेलावहाय इउट्युब चेनेल दङ बिथांमोना माने गेदेर आरोना जोंनिख्रुइ बिथांमोनखौ आं फंनैसो खोथा बुंनो सानगोन जायनोखि माने बिथांमोना मा जागासिनो होनना बुङोब्ला गावजों गावनो माने नांलाय खमलाय बा हिना बांसा बेबा बे लेंहरो प्रकाश ब्रादारा नैबे अफ्रिखौ लेंहरो आरो लोगोसे अफ्रिया प्रकाश ब्रादारखौ लेंहरो होनना बुङोब्ला मा जायो जोंनि बर'आवल' माने गावजों गाव नांलाय खमलाय सैमाफोर नोंसोरो होनना बुङोब्ला सैमाफोर आंनि साननायावहा नोंथांमोनखौ आं बुंनो सानो नोंथांमोना गावजों गाव नांलायनो गोनांथि गैया मानो होनना बुङोब्ला गुबुन सासे या माबाफोर दाय मावोब्ला गुबुन सासेया माबाफोर बुङोब्ला बेखौनो लानानै नोंथांमोना कन्ट्रोभार्सि सलायबाय थानाङा कन्ट्रोभार्सि खालामनानै लाब गैयाथ' जोंनि बर' हारियाव मानि कारणे जोंनि बर'हा हायो खौसेथि जानांगौ जेसांखिनि आरो नोंथांमोना जुदि भिडिअआवहा कन्ट्रोभार्सि खालामनो गोसो दंब्ला केला नोंसोर भिडिअखौनो लाबोनाङा डाइरेक्ट टु फेस माने कल रेकर्ड खालामनानै कलाव भइस हरलायलायनानै नांलाय खमलाय खालाम मानो होनना बुङोब्ला जायनोखि नोंथांमोना कन्ट्रोभार्सि लाबोयोब्ला जोंनि बर' हारियाबो गुबुंले जायो आरो लोगोसे गुबुन हारियाबो जोंखौ नाख्रेबनो गाज्रि सोलो लायो एबा गाज्रि नोजोर लायो आं नोंथांमोनखौ बुंनो सानो जायनोखि नोंथांमोना एसेबां गाज्रि बुंलायलायगासिनो मा जादों माने जेनेबा माने बिजों बे नोंथांमोना नांनो गोसो दङ नोंथांमोना नां गुबुन माने एसामिस निउस लाइभ नैबे निउस लाइभफोरजों नां निउस लाइभ माने रिपर्टारफोरजों एसामिसाव रायलायनानै एसामिसफोरजों नां हायोब्ला जोंनि बर'जों बर' गावजों गाव बेबायदि नांलायबाय थानो गोनांथि गैया मिथिबायना आं नोंथांमोनखौ बेखौनो बिराद नुयै माने बोरैबा मोननानै आं भिडिअ बानायनो फैबाय नोंथांमोना ब्रादार सानै नोंथांमोना आंखौ गाज्रि दामोन आं जाहाथे भिडिअखौ बानायनानै होबाय जाहाथे नोंथांमोना गोरोबलायनानै था नोंथांमोना सैमा बुरबक आरो अफ्रिना सफ्रि बेबायदि बुंलायलायनाया मोजां जायाखै नोंथांमोन सानैखौ बुंनो सानो आं नोंथांमोना गावजों गावनो अनलायलायफिन नोंथांमोना रावबो नङा सासे बिमा बिफानि बर'निनो फिसाला मा बुङो नोंथांमोना गावजों गावनो अनलायनानै थाफिन खौसेथि जाफिन बेबायदि दिनै गाबोन बेबायदि नांलाय खमलाय जाबाय थानो गोनांथि गैया मानो होनना बुङोब्ला जोंनि बर' हारियावहा खौसेथि जानाया जोबोर मोजां नाय गुबुन हारि निउसखौ नोंसोर रायना जोंनि बर'जों बर' गावनो गाव मानो नांलाय खमलाय जाबाय थायो गुबुन हारिनि निउस चेनेल बेफोरजों नांलाय खमलाय खालामना आं बारा गोलावखौ खालामनो साना ब्रादारमोन नोंथांमोना गाज्रि दामोन आंनि भिडिअखौ नुदोंब्ला आरो आं नोंथांमोनखौ आं फंनैसो खोथा बुंबाय बेखौ रावबो गाज्रि दामोन आं बेखौ बुंनानै बारा गोलाव बुंनो सानलिया जाहाथे आं खालि सानो नोंथांमोना नांलाय खमलाय खालामबाय थानाङा आरो इउटुबाव बेबायदि कन्ट्रोभार्सि खालामनाङा बेखौल' सानो आं जाहाथे आरो बेबायदि गोदाव सोराव भिडिअ लाबोनाङा नोंथांमोना स्टप खालाम गावनि गाव पार्सनेल भिडिअ लाबोनायखौ एग्रुंसि बेबायदिया गाज्रि जादों थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय होनना आसा खालामो आदैमोन मादैमोन नोंथांमोनखौ आं दिनै बेसेबां फोजोबनोसै थेंक इउ फर वाचिं नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन थाबैनो